खुलुमबाय बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरनानै आं मोनसे सुंद' भिडिअ लानानै फैनाय जाबाय। बे जाहैबाय 2025 मायथाइनि भबिष्यत। 2025 मायथाइयाव सोर गभर्नमेन्टखौ खुंगोन बिटिआरआव बिनि भबिष्यत बेखौ बुंनो नाजादों आङो। गोरोन्थि जानो हागौ, बेनि थाखाय निमाहा होनांगोन। नाथाय आं जा बुंदों बेयो जाफुंबोगासिनो दङ। एमपि इलेक्सनावबो आङो एसे बुंग्रोदोंमोन सोर देरहागोन। सिडलीनि इलेक्सनावबो आङो बुंदोंमोन सोर देरहागोन। दा जायखियानो जाया, एबसु थासान्दि बर' माहारिखौ खैफोदाव रावबो खोलैनो हानाय नङा। बेखौ आं मानो बुंदों नोंथांमोना एसे बुजिखाबाय। आरो जाय राजखान्थि दोलोआ एबसुजों एना एनि जाना थागोन आरो बियो बिटिआर गभर्नमेन्टआव सरकार खुंनो सुबिदा जेब्लाबो मोननाय नङा। बे 10 बोसोरसिम माने बे बिटिआरनि गुबै मासियाव जिरायनो सुबिदाखौनो मोननाय नङा। आरो सासे बिजेपिनि लिडार दैदेनगिरि भबिष्यतखौबो आं बुंखानोसै। बिथाङा फैगौ एसेमब्लि इलेक्सनाव दा जा मासियाव बिथाङा जिरायना दं बेखौ मोननाय नङा। मानो होनोब्ला बिथाङा बुजिखाबाय आरो बुजिनानै बिथाङा सिंजों सिं जुजिगासिनो दङ बर' माहारिनि एम एबा एमसिएलएफोरखौ बायनो थाखाय। आरो बिनि बिथोना फैदों जोंहा मामानिफ्राय। दा बिथाङा जुदि एमसिएलए एबा एम बायनो हाया, माने इउपिपिएलनिफ्राय एबा पिपिएफनिफ्राय सेख'ना लांनो हाया, एबा गावजों बिजेपियाव लांफानो हाया, अब्ला बिथाङा एसेबां गिदिर मासि नेक्स्ट एसेमब्लि इलेक्सननि उनाव मोननाय नङा। दाना एसे गुवारै बुंनोसै आङो। बिपिएफनिफ्राय जुदि खाम्फा बरगयारी सारा दोरोदलाङो अब्ला बिपिएफनि लरग' थरग' जानाया खातां। आरो बिथांमोना बिटिआर गभर्नमेन्टआव 10 बोसोर फैफिननायनि सुबिदा गैया। खारन चन्दन ब्रह्म सारनि उनावनो एसे लरं लफं मावखादोंमोन। आरो नै दा जुदि खाम्फा बरगयारी सारखौ बिथांमोना लाखिनो जुजिया, जेरैखि जाया राहायै लाखिनांगोन, बिथांखौ आथिङाव हमनांगोन बा बिथांखौ खाथियाव थांनानै बुजायनांगोन एबा अननानै लाखिनांगोन। बिथांखौ निउसाव पर्टेल निउसफोराव बुंब्लाल' जानाय नङा, थाङाबा गाहाम जागौमोन ओरै होननानै बिथांनि खाथियाव थांनानै बिथांजों सेराव जफानानै जिरायफानानै बिथांखौ बुजायनांगोन आरो लाखिफिननो नाजानांगोन। आरो बिथाङा जुदि एमब्राब्रायै बिजेपि दोलोआव हाबैमारो, बिथाङाबो गिबि 5 बोसोरावल' माबा मोनसे मोजां मासि मोननो हागौ। बिनि उनाव बिथाङाबो बिजेपिनि थाखाय जाबोरसो जाहैगोन। थ' आंनि मोनसे खावलायनाय खाम्फा बरगयारी सारनिसिम, खाथियावथ' थांनानै बुंहैनो हाला आरो थांब्लाबो जों रायलायनाय नङा। नोंसोरलाय मा मिथिगौ पलिटिक्सनि खोथा, ओरै बुंनानै जोंखौ मिनिनानै थिनहरगोन। नाथाय खोथाया बिब्दि नङा। बिथाङा जुदि इउपिपिएल नङाबा बिपिएफआवनो थाफिनो अब्ला भबिष्यतआ बिथांनि गोहोआ फैफिननायनि आसा दङ। एक्सुवेलि बिथाङा जुदि थांमारलाबा बिपिएफआव, अब्ला बिथाङा इउपिपिएलआव फैनाया आंनि मोनदांथियाव गाहाम आरोखि। आरो नै दा मानसिफ्रा बुंगासिनो थायो जोंनिया बर'फ्रा, बे 5 बोसोराव मा मावखो, बे 17 बोसोराव मा मावखो। मावदों बयबो, मावाब्ला बर' हारिखौ एसेबां गोजौ थाखोआव लांनो हानाय नङामोन। मेरला रोंगौथि गोनां फरायसाफोर जाबाय, बायदिसिना टेकनिशियान रोंनाय जाबाय, बायदिसिना हाबाफोराव आखा फाखा जाबोबाय। दा हमनानै ला बड'लेण्ड महत्सबखौ दिल्लीयाव खुंबाय, बेवहाय खायसे खायसेयाथ' बुंनो
जुजिगासिनो दङ फैसाखौ ओरैनो गारदों फैसाखौ ओरैनो गारनाय जायाखै बेवहाय थांनानै बुहुमनि दरबाराव बर' माहारिखौ सिनायथि होनो हादों दाखालिसो जाना थांनाय बिसानि जा एवार्ड सेरेमनि बर'नि माने बे हारिमुखौ आसामनि खायसे माहारिनि मानसिफोरा एसेबां मिन्थियामोन आरो बुजिनोबो नाजायामोन जेब्ला सेलिब्रेसना जानानै थांबाय एवार्ड फांसना जानानै थांबाय बेनि उनाव जेब्ला निउस पर्टेल निउस चेनेलफोराव नुबाय अब्लासो गोमोबाय बिसोर जे जोङो गुबुननिख्रुइसो साबसिन खालामदों आरो बेवहाय थानाय जा रेकर्डिस्ट साउन्ड इन्जिनियार बिथाङा फैनानै जोंनि बिसानि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंनो जे आं बोरायलायबाय एसेबां बोसोर खामानि मावबाय बिब्दि फांसन नुफेराखै नै दा खोथाया जाहैबाय 5 बोसोराव मा मावखो 5 बोसोराव बहुद मावबाय प्रमद बर' सारा सिगां वाल बाउन्डारिखौ होग्रोदों बिथाङा वाल बाउन्डारिया जुदि गोग्गोम जाया अब्ला जोंनि एरियायाव बड'लेण्डआव जायनो मेना हाबनो हागोन दा बेखौ मावग्रोदों बिथाङा जेरैखि जाया जोंनि माहारिखौ केवल इउपिपिएल हानजाखौ नङा जोंनि बर' माहारिखौ माबोरै गोजोनै लाखिनो हागोन माबोरै बुहुमनि दरबाराव लांनो हागोन बे खोथाखौ बिथाङा सानगासिनो दङ केवल इउपिपिएलनि थाखाय सानाखै बिथाङा टटेल बर' हारिनि थाखाय सानदों मोनफ्रोमबो बाहागोआव हारिमुआवनो जा साइन्सआवनो जा ओरैखि फरायनायावनो जा माबा माबि टेकनिशियान रोंनायावनो जा मोनफ्रोमबो लामाजों बिथाङा जोंखौ सांग्रां खालामनो नाजादों थ' बिथाङा वालखौ थिग जानायनि उनाव नायदो नोंथांमोना फैगौ नेक्स्ट सरकाराव बिथाङा मा मावगोन 5 बोसोराव एसेबां खामानि मावनो हाया बिथाङा जेसेबां मावदों आरो बिथाङा बर' हारिखौ खमसे खम दिल्ली बायदियाव लांनानै मिनि बड'लेण्ड सृष्टि खालामहैदों जेराव बाख्नायनो गोनां जादों PM मदि सारा पबित्र मार्घेरिटिया बाख्नायनो गोनां जादों बर' हारिनि कालचारखौ मेरला MPफोरा बाख्नायनो गोनां जादों बर' माहारिनि कालचारखौ खौसेथिखौ आरो बिसोरनि गाननाय जोमनाय जानाय थानाय दामनाय आगजु गासिखौबो बाख्नायनो गोनां जादों थ' बिदिब्ला जोङो नेक्स्ट फैगौ इलेक्सनाव 2025 मायथाइयाव जे इउपिपिएलआनो फैगोन बेखौ जों हमना मोनखांबाय मानो होनोब्ला जोंनि हारिमुनि मानसिफोराबो दासिम बिथांनि सायाव गाज्रि मोननाय गैथ'आ सिंजों सिं साफा सानैयाथ' थाखागोन जायफोरा बागा BPFजों समर्थन होबोदोंमोन बिथांमोना फैनो गोसोब्लाबो फैनो साहस खालामाखै नाथाय बिथांमोननि आखाइनि भटआ थोंजों इउपिपिएलआवनो थांगोन एबार नायबाय थादो खारन नुखाबाय मोनथिखाबाय मिनि सिनेमा हल लुगासिनो दङ जों दा डिमान्ड खालामनांगौ मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउस आरो जोंनो नांगौ ज्योतिष चित्रमन बायदि फिल्म सिटी बड'लेण्डआव बेफोरखौ जों बिनांगौ खौसे अब्लासो जोंनि हारिमुवाबो थांफाबाय थागोन आरो गुबुन माहारिफोरजों समब्रा समब्रिहै थ' आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावबाय जाय एबसुजों गोरोबना थानो हाया बियो 10 बोसोरसिम बिटिआरआव गभर्नमेन्ट खुंनो हानाय नङा आरो एबसु थासान्दि बर' माहारिया खैफोदाव गोग्लैनाय नङा जै बर' हारिनि